हेलौ लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेल फिन खनसेयाव बरायबाय। दिनै 15 आगष्ट भारतनि उदांस्रि सान इन्डियान इन्डिपेन्डेन्स डे बियो 78 खेब देग्लायनि बे 78थि खेब इन्डिपेन्डेन्स डे खुंनायखौ जोंनि आसाबारि एमपि फरायसालियाव माबायदि खुंफुंनाय जादों आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नागिरदों। दा अब्ला नोंथांमोना नायलांदो अब्लानो बुजिगोन आरो बेजों लोगोसे जोंहा आजादि का अमृत महोत्सव दङ जायनाखि भारतनि उदांस्रि सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बिथांमोन दा बिथांमोननिखौ गोसोखांनानै आरो बिथांमोनखौ मान बावनानै बिथांमोननि मुंख्लं खाम्फायावबो बिबार बावनाय हाबाफारि जागोन। दा अब्ला जोंहा जोंनि आसाबारिनि VCDC निफ्राय सार चेयारमेन बिथांमोन फैगोन आरो बिथांमोननियानो बेखौ सामलायगोन आजादि का अमृत महोत्सवनि मुंख्लंफोरनो मान बावनायखौ। दा अब्ला मोननैबो प्रग्रामखौ नोंथांमोना नायलांदो। दिनैसिमाव बेसेबां खेब जाखो होनदों 78 दा बे आयदानि सायावनो बायद'मोनहा दा उदांस्रि सान होनोब्ला जों बयबो फरायसाफ्रा बिजाबावनो मोनखाबाय नङा होमबा दाना बे इन्डिपेन्डेन्ट डेखौ मा जाहोननि थाखाय फालिनाय जादों बे जाहैबाय गोदो गोदाय बा जों जोनोमानो जायाखैमोन बे समाव माने इंराज होननाय इंलेन्ड कान्ट्रिनि इंराजफ्रासो बे इन्डियाखौ सासन खालामदोंमोन आरोखि। बे सासन खालामनाया जोंखौ गादबनानै जादोंमोन दा बिजाब बिदिनो बिराद लेबार खालामनानै जादोंमोन नालाय बेनिफ्राय जोङो उदां मोनदों आरोखि। बे उदां मोननाया जाहैबाय 1947 सनाव 15 आगष्ट 1947 सनाव बे उदां जादों आरोखि। गादब जानायनिफ्राय बे दिननिफ्राय उदां भारतनि फिरफिलाखौ भारतखौ जोङो इंराजनि आखाइनिफ्राय जाबाय दे र' दाना सारमोननो ग्रुप फट' लाबाय फैबावदो क्लियार नुबावाखैनो थांनाय बोसोरनिफ्राय आजादि का अमृत महोत्सवजों लोगोसेनो जेनाखि सिलाफालाखम भारत उदांस्रिनि जेनाखि सोमावसारनाय आरो भारत उदांस्रि भारतनि थाखाय भारत रैखाथिनि थाखाय जिउ नागार होनाय जोंहा मुंख्लं जाबोदोंमोन। जों बिथांमोननि मुङैनो दिनै आसाबारि VCDCनि खामानियाव दा मावफुंनायाव दिनैनि नैबे 78 इन्डिपेन्डेन्ट डे बेजों लोब्बा लाखिनानै VCDCनि जेनाखि फालिथाय आजादि हादरनि थाखाय गावखौ नांथाब नाजानायनि गेजेरजों ब्रिटिशफोरनिफ्राय उदांस्रि जेनाखि लाबोबाय बे लाबोनायाव जाय जोहोलाव जिउफोरा मुंख्लं जालांबाय बिथांनि जिउ आरो आत्माया जाहाथे बयजोंबो गोसोखांजायो आरो जिउ आरो नोंसोरो बेखौ बावदो आरामनो बेनिफ्राय जोंना चक्लेट जोंनो आजादि का अमृत महोत्सव